Adang moनसे बाथ्रा सोंनि आदाया बाजै लायाना नोंनोलाय मानोथो बाजै नांगौ ओंखाम बियो संना होगोन ओंखाम संग्रा नांलाया आंनो औ नंगौ नंमारगौ बा मा नोंनि फैसाखौ आंनि फैसाखौ सोरनोथो होगोन आंथ' जागोन बिदि जाया मानो जाया नांगोन नांबा नांथों जारला जागोन जेबो जाया फाग्ला जागोन आदां मोनसे बाथ्रा सोंनि आदाया बाजै लायाना नोंनोलाय मानोथो बाजै नांगौ ओंखाम बियो संना होगोन ओंखाम संग्रा नांलाया आंनो औ नंगौ नंमारगौ बा मा नोंनि फैसाखौ आंनि फैसाखौ सोरनोथो होगोन आंथ' जागोन बिदि जाया मानो जाया नांगोन नांबा नांथों जारला जागोन जेबो जाया फाग्ला जागोन एबार लांखा थांना masuk tuh tuh oh baik mulai apa sih mana sih sorry jadi terman saling ya baik mulai pas baik Memang dong sih. Ini anak bangsa, ini anak dia suka. Jadi na 86